जों केरेलानिफ्राय फैदोंमोन दा केरेलानिफ्राय फैनानै तामिलनाडु गेटआवहाय थाबथाफैनानै दङ मैया मोनानि 2टानिफ्राय दासिमबो जों ओंखारलांनो मोनाखै दा 9:30 जाबाय दा जोङो माला थांनो मोनगोन बेखौ दाबो खबर मोनाखै तामिलनाडुनि गेटनि पुलिसफोरा जोंखौ हगारहराखै दा सारमोननिफ्राय जोङो एसे हेफाजाब लुबैदोंमोन जाहाथे ओरै कन्टेक्ट खालामनानै जोंखौ हगारहरो बेनो 6टानिफ्राय ओंखारबोदोंमोन जोङो ओंखारबोनानै दा जोङो नैबे तामिलनाडु बर्डाराव दंफैयो आरो जोङो दा बेवहाय जोंहा आसामनिफ्राय जोंना थांनायनि पारमिसन गैया ओमफ्राय दा जोङो एसे प्रब्लेमाव जानानै दङ जों दा आसाम सरकारनिफ्राय जों पारमिसन बिहरदों बेखौबो मोननो थाङाखै जोङो माने दा ओरैबायदि प्रब्लेमाव जानानै दं जेरैबो हाग्रा गेजेराव दं जोङो हाजो हाला गासिबो दंजोबो ओरै नायनो थाङोबा जेबो मोना बेहाय जेबो दैबो मोना जेबो जानोबो मोना जेबो गैया मैया हरनि 1टानिफ्राय जोङो दा फुंनि खयथा जाखो 8:43 सिम जोङो दा बेवहाय जिरायनानै दङ उन्दुनायबो गैया मानायबो गैया माने खालि जेरैबो हाग्राजोब नै नायनो थाङोबा बिराद गिथावना जायगा दा नायनाय गारियाबो दङ नै जों गासै बे गारिखौहाय बुकिं खालामदोंमोन 2 लाखनि 2 लाखआवहाय जोङो खावसेखौ होग्रोदों आरो खावसेखौ होग्रोनानै ओमफ्राय दा खावसेखौ मोनैबा माने सहैबा माने होनांगौ माने बेबायदि परिस्थिति जानानै दं जोङो माने जानायबो गैया दैफ्राथ' दं जों मैया दै थिखोनानै लादों खिन्थु जानायखौ लानो रोङाखै आरो जोङो माने मथथे जों बेबायदि जागोन होननानैबो सानाखैमोन माने बर्डाराव जोंखौ लाखिनानै दोनगोनबो सानाखैमोन माने जोङो दा ओरैबायदि सानदोंमोन माने जोङो माने केरेला बर्डारखौ बारबानो माने जोङो जानाय लोंनाय मोनहैगोन सानदोंमोन जोङो दा हरनि 1टायाव जोंखौ लाखिनानै दोनबाय नालाय खमसे खम गैयाबाबो बर्डारनिफ्राय 0.5 किल'मिटार गोजानाव जोंखौ होखारनानै दोनहरदों बेबायदि जानानै दं जोङो दा माने ओरैहाय नायनो थाङोबा नोङो ओरैहाय हाइवे ओरै तामिलनाडु बर्डार केरेला बर्डार आरो ओरै नायनो थाङोबा नों ओरैहाय केरेलानिफ्राय फैनाय जों फैगासिनो दंमोन बेहाय आरो दा नै जों गारि माने लामायाव दङ गारिया बेनो जों गासै मानसिफ्रा एसे गोबाङैनो दङ गारि नाम्बारा नै KL 07 CS 25 KL 07 CS 5242 माने दा मानसिफ्रा नै गासिबो दंजोबो मा खालामनो सान्दुं नांनानै दङ ओरैहाय सान्दुङाव जों खारा खालामनांदों लाखिनानै जों दङ नैबे जायगायावहाय माने जेरैबो लामाबो मोना मानसिफ्रा दंजोबो सिङावहाय बायहेरायावथ' ओंखारनो मोना जाहैबाय सासेनि बारा ओंखायनो आं दा ओंखारनानै बे जायगायावहाय भिडिअ खालामदों आरो भिडिअ खालामनानै नोंथांनिसिम माने दैथायहरनो सानदों नायदो मानसिफ्रा सिङाव दंजोबो गासिबो मैया हरनि 1टानिफ्रायनो जों दङ बेहाय माने मोदोम मावला जोब्बाय माने एसे ओंखायनो मबाइलखौ माने मोजाङै हमनो हायाखै माने एसे बोरैबा साननायाबो गोसोफ्राबो एसे बोरैबा जायो माने ओरैबो हाग्रा दङ ओमफ्राय हाग्राजोब ओरै फारसेथिं दंबा ओरैबो दङ हाग्रा बैयाव सानै ड्राइभार दं सानै ड्राइभारा जिरायनानै दङ बिसोरबो मा खालामनो जोंनि आसामनिफ्राय पारमिसन मोनाबा बिसोरबो हगारनो हाया जाहैबाय
दा ओरैहाय टल गेट दङ, चेक पस्ट दङ। चेक पस्टआवहाय जोङो थांनो हाया, बेहाय पुलिसफ्रा होसोहरो। माने ओरैबायदि गाज्रि माने परिस्थिति जानानै दङ। माथो खालामनो, अननानै माने जोंनो माबाखौल' पारमिसनखौल' आसामनिफ्राय हरनो हायोबा मोजां जासिगौमोन आरो। दा आं दा बेखौनो बयनिसिमबो खावलायहरनाय थायो, माने जोंखौ माबायोबा अनोबा सोरबाफोर माने रायज्लायनानै बा मानानै माने दैथायहरोबा जोंनि थाखाय मोजां जागौमोन आरो। आं बेखौनो बुंनो सानो। बांद्राय गोलाव बुंनो सानला, आं मानसिफोरखौ खोन्थानो सानदों बबे बबेनि दङ। जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोब गासिबो आं खोन्थानो सानदों। मानसिफोरखौ नायनानै लाबानो जाबाय ओरै। मालानिफ्राय दं नोंसोरलाय? मालानिफ्राय? मैयानिफ्राय दंफैयो। बबेहाय थांनो फैदों नोंसोरलाय? आसामाव थांनो नागिरदोंमोन, गैया माथो। ओमफ्राय मा जानानै थांगोन नोंसोर? गारि हगारानोलै आसामा। मानोबा? जानो माबा आसामनि माबा नांगौ। मा नांगौ? पास खालामहरखायाखै नोंसोरो? जारला जाबायना होमबा नोंसोर? बोरै थांबाव नोंसोर? जारला जाबाय। दे होमबा मा खालामनो, लामाखौ नागिरनांसिगोन जोङो मानबायनानैबाबो। बबेनि नोंसोरलाय? जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। ओमफ्राय गामिया? गामिया अनेक गामि दं, साफा सानै दंलाजोबो। ए, मथा मथि क'क्राझार आरो उदालगुरि, चिरां? चिरांनि दं। आच्छा, साबा। चिरांनि साबसे? साबा दं। क'क्राझारनि? क'क्राझारनि 11 जन दं। ए, दे बिदिबा आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय। आं बांद्राय माने गोलाव भिडिअ खालामनो सानाखै। आं भिडिअ खालामफेराखैबो, बुंफेराखैबो, दिनै फार्स्ट टाइम। बाय बाय।